Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ गासिबो आंनि YouTube channel बरायना थाबाय आरोना। ओमफ्राय दिनै जाबाय बैसागनि 2 थारिख। ओमफ्राय जिहेतु बोसोर गोदान नालाय बोसोर गोदाननि गासिनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरबाय आरो लोगोसे खुलुमनायखौबो जासिहरबाय। दायो जों दा मोसानो नागिरदों आरोना। ओमफ्राय दिनै सेकेन्ड टाइम नालाय। ओमफ्राय ओरै दा सेंग्राफ्रा नै ज' फैगासिनो दं। होमबा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो ना। बागुरुम्बा सुलाय बागुरुम्बा सुलाय लागाव लायनोसैलाय दिनै हेपि मागो लागाव होनांगौ दिनै पुरा पानि खालामनांगौ दिनै गाइस मोन बिसोरो गासिबो जोंनि गामिनि सिख्लाफोर गोजा आरोना गावदां साफा बरिया नै ओरैबो दं हाब बरिया गोजा हाय ओइ जों मोसानांगौ थाबनो इमान मोजां महरखौ लानानै मोसायाबा मा जानो दामनांगौ सिनोसै जोंलाय ला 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 आसोल बोरै खबरा माबायदि मोनदों बैसागु बोथोरखौ नांदोंना र दे एबार खनदो दे Ang sumpuy marba
बालाय माव जानो राहोनो बालाय गुबुननो बैसागो लुम्बु लुम्बु सानैजों न'खाय माबायदि आसुलफ्रा गरखाखौबो नाय गासिबो गरखाखौ नाय ओमफ्राय मानसिफोरखौ नाय माबायदि नुखायो बोरैबा बिसोरनो बांसिन मोसायाखै गासिबो बिसोरो मोसानो नागिरथारा अख्राथार बिसोरो लागाव Sklabra lagi dengar banyak jengna Arya, blogger. Ang isipusnya lana dengan bar kamera mina isirnya sindang lah, guys man. Nah, jenis sklabra berat, saya dengar lah. Mana yang sudah beli saya dengar. Oh, maaf. Nggak ada. Anak lagu. Ayah kami nih. Ada di sini lah mau bayar berapa? Minta, itu. Nih. Langsung mereka kau berumur, mereka kau berumur anu sudah. Hah? Bedon, jangan naik isir salah. Bebe salah gusti bisa supaya malah lelai ada yang isir. Ini jadi nak anggi sia. Hari ini perailang. Ha ha ha!